Rodra, Eh, kenapa sare. tahu tuh sini mana tahu mana sini tiba sero Bangalore pai yang pai terjun do Hmm, mana ani mana kerja kerja neng kerja ani bagi help ngenda sare. terjun do kalau sore jabo Thầy ha Thầy lah kau thanks Hmm. Oke, ini burin nomor tasnya sagari. 705 7005 105 31 tuh mana Bangalore tuh Kerala tuh Hyderabad tuh mana koin tuh apa ya थैयो गोबांमान थैयो हाइपान अबरो थै ताम लाब मांखाबा साला नों अबुरि थरकसा बिनि बागै थै थांखांके नोंले ताइ निनि मा माबो नबो सिनिलिया बुरिनि बागै निनि मा माबो नबो नोंनो गुलिया प्लिज नों कक नों काम ना ता खाइदि नों थैमा जाया बुजिखादा अमाहाय बुरि मेला फायो नों अब नब इग्नोर खाइसे ताइसा बुरि कताल नायना ने बार आओ सुरु खाइ हेलो दाखो kubi ada बुइनो बुरिनो नों याकारि फानो उन बुरि गोबां मा फाइनायनि लाइबो जरा फा जरा न नायसिंदि नों Dra सारि Dra सारि सारि hamzah lu aku pun bawa si Maya अरे हामजागो जतबो नोंबो बखाबे हामजाके तो हामजागो जत साइमाना आंबो हाइबो न नों बो नों हामजा हामजि आं कांके नों बिनि बागै थि लाब लस दिना लाब सारि बो नों थै कांके ताइबो दं थजोंनाय आ बागै नों सावो नों ता थैदि थैया कारि नों काहाम बुरै निन जरा फाइ नायसिंदि जरा नायसिंदि नों निन बुरैनि मुं तामसा Pormika परमिका देबरमा देना त्रिपुरा Dewarma Kuala Lumpur Kuanyi के नों थै कांके बोतों दं थजोंनाय ताइबो नों बोनो दुखु नांदोंना हायदि मा दं Botonggo no orang barat tonggo खोनादि नों थैके बोतों थजोंनाय बो कुनु निनि बाइ काप ग्लास नों सेलस ang theke boto tong thoja tong hol ya bang naila के सब pedra लोसा नि मा वो संनि लस नबला नाना सुजरानि सिनि पलगै दु चारै कहाम के चेरिटी फेमानि अम हाय दुकार खांगे नों से साइसिं वान संना नांगौ आं गुबुननि बुरि कहाम नाय हामजां नायहिनोल चलांगै दि बुरि माया दं कबर रक्से बुरि मानो ताबुनि दिनो कबर खोनादि चला कबर मकल तेरा रक्से बुरि मानो नों तांगे बुरि माया दंनैबा नोंले कहाम beri je mama dra mana bunang kubike hamza khado bunang bote malaya ko kubaya kunya ko anta अरे hata नों pat से हामजां ओंखाम बो से हामजां अंका के तम खाइने हिनो बुरि हामजां अंके इग्नोर खाइदि बुते है बर नों आने को कहां के खोनादि ताबुनि दिनो बुरि रक काइसा मांगिया गोबां माननि निलाय फाइनाय दो जरा जरा सिमिसे नायसिंदि मताय रक न काइसा के रहनाय जेफ्रु जरा नि कुबिकलाय आफ्रु न बुरिनो माननाय नों ताबु त्रिपुराव गोबां मकल तेरा र बुकं काना र मकल नुगिया रकसे बुरि काहाम माने बसाबति माने तो अंका नोंले काहाम बरक बेंगलुरु सामं खाये रां 10,000 फानो आजि मानो mia ma beng tinda me mia thika benglo masana kola sare साइमानो नों बाबुन नुगै दङ नों ता सोंदि बुयो ता सोंदि ang theke buisai mamanya साइमायो आबागै नों सावो ता थैदि नो हुद्दा मांगना खायै नि मा नों एक बार नि मा माबो सोंनि बागै वान सैनाय खादा नोंनो आगे सराय पुरो बसु कुलुम का सापुरो नोंनो कष्ट खाय डाक्टर फार कतलाङै बिथि वाथि रां सलंलाय बुइनो तलाङै नोंनो नाजर माने नों आबो कक नों मैतो माने फास्ट थियास कां नों थैकांके खोनादि बुरिनि बाय थैकांके नों बुरिबो माया जे बिथि सागै साक थैनाय राव निजनि पापनो निजर जुरागो तुंखा थैकांके आं स्वर्ग थांनायनो kosta mane hedrna के निजनि नोंनि पापनो नों रुजुओ kosta mane hedra बेलाय कष्ट माननाय नों ताबो नों खोनादि नों बुरिनि बागै ताबो कष्ट कै थैनाय ब्ले थै थांमान परेबो फासे साइ थैनाय राव जीवन कामा तंया निजनि पापनो निज जुराग माने नों अनेक साब मानाय आरो थाङै आरो ताइबो नों खेचुंखा आं थै थांखांके आं स्कुल फाने सिगलागिनो biba thikun mai hedrna आबनो बिनि बागै थैबो नों कुनु माये निनि मा बाबुनि बागै सिकिच पुइला थैयास कांके निनि मा बाबुनि बागै वान सुगदि bono ang tebo ko salai do ang boy mane ang biba thita mane bahe de bana आ बागै न पुरा करेक्ट साका नों जीवनो बुरि रगनो खोनादि नों बिनि बागै थैखांके बोले तंथगै दि तं मुनि दि तं काबै दि तं नों बायके सिनायबा नों थै थांनाय बर थै थांनो abon tiundra ए निनि लाइफ जरा काहाम फाइप्रो ए आफ्रो नों साइमाना आने र बुरि काहाम फाइनाय सालसा फाइनाय dra biba thikun mai hedra मायो नों ता थैदि ang dra ni ko ko nang kha te mo hingle dra